खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 10 आगस्ट 2025 मायथाइ एबा 24 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। रबिबाराव गोदान गोहो लाबोगोन। जायखिजाया थालांनाय खामानिया दिनै आबुं जानो हागौ। नखराव मोनसे गोजोन थासारि फैगोन। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन। दावबायनायनि आसा दं। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। गेदेरफोरनि बोर होनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोदान कन्टेक्टफोरा इयुनाव बाहायजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय समानथि सोमजिहोनायनि सान। खामानि आरो नखरनि गेजेराव गोरोबलायनाया गोनांथार जागोन। रांखान्थियारि दिदोमथिया थाबाय थागोन। मरेलआ गोजौ जागोन, नाथाय रागानिफ्राय गोजानाव था। रमान्टिक सोमोन्दोआव एसे गाज्रि जानो हागौ। गोजाम नांलायनायफोरा सुस्रांजानो हागौ। जाग्रा आदारनि जेंनाफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। रबिबाराव नोंथाङा लोगोफोर आरो नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। समाजारि हाबायाव गोसो जानाया बांगोन। नोंथाङा मोनसे गोदान बिथांखियाव खामानि मावजेननो हागौ। जिउ राहायाव मोजां सोलायनाया जाथावना। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि बान्थाखौ मोनगोन। बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनाया जाथावना। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। सासे गोजाम सिनायथिनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। दिनै खामानि मावथायाव बिबानफोरा बांनो हागौ, जायनि जाहोनाव सनमानबो मोननो हागौ। नखरनि सासे सोद्रोमानि बोसोनआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा सम्पथिजों सोमोन्दो गोनां मोनसे थिरांथा लानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिमानिफ्राय जुनिया अननाय मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गांनि गाब। सिंह राशि। बे साना गावखौ फोथायनायजों बुंफबगोन। नोंथांनि दैदेननाय गोहोआ सिगाङाव फैगोन। नोंथाङा नोंथांनि नाजानायाव जाफुंसार जागोन आरो समाजाव मान मोनगोन। गेदेरफोरखौ सिबिनाया नोंथांनि गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंनि जिउ लोगोरिजों गोदै सोमोन्दो थागोन। गथ'फोरजों सोमोन्दो थानाय जिंगाया गोमोरलांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गाब। कन्या राशि। रबिबाराव नोंथाङा गावखौ रिफिननो थाखाय सम मोनगोन। नोंथाङा जायखिजाया गोजाम सानथांखिफोरखौ फिन जागायफिननो हागौ। सावस्रियाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन। बेनिखायनो गावनि आदारनि सायाव गोसो हो। आलासिफोरा न'आव सफैनो हागौ। नोंथाङा मोनसे गोदान साख्रिनि जासिनाय मोननो हागौ। अलसियानिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। तुला राशि। तुला राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय सोरजिलु हाबानि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। आरिमुआरि हाबाफारिफोराव गोसो जानाया बांगोन। नखरारि जिउआव गोरोबलायनाय फैगोन। खुसिया गथ'फोरनि दावगानायनिफ्राय फैगोन। खाफालनिफ्राय मदद मोनगोन। हास्थायनाय फिथाइ मोननायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा मोनसे गोदान बिबान लानांनो हागौ। जाफुंसारनाया सहायनाय आरो नाजाथाबनायजोंल' जानो हायो। माबा मोनसे आयदानि सायाव न'आव नारसिनथाय थानो हागौ, नाथाय मोनसे राहा दिहुननाय जागोन। सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। गारि सालायनाय समाव सांग्रां जा।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि, रबिबाराव मोनसे गोलाव दावबायनाय एबा बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनायनि बिथांखि जानो हागौ। खाफाला नोंथांनि फारसे थागोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि नेरसोनफोर दं। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। आयेनारि आयदाफोराव रेहाय फैनो हागौ। रांनि ट्रेन्जेकसनफोरखौ जोथोनजों सामलाय। नोंथांनि बिफाजों सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, मकर राशिनि सिङाव जोनोम जानायफोरा दिनै खामानि आरो न' मोन्नैयावबो सांग्रां जानांगोन। अलसिया जानाया खामानिफोराव गोबाव जाहोनो हागौ। मोनसे गुसुं दावबायनाया मुलाम्फा लाबोगोन। नखरारि हेफाजाब मोनगोन, नाथाय नांलायनायनिफ्राय गोजानाव था। गथ'फोरनि सोलोंथाइखौ लानानै जिंगा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलरनि गाब। कुम्भ राशि, रबिबाराव नखरनि खामानिफोराव मुखुब जागोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै नोंथाङा मोनसे मख'जाथाव बिबानखौ आबुं खालामनो गोनां जानो हागौ। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव गोदैया गोहोम खोख्लैगोन। फालांगियाव मुलाम्फानि इसारा दं। जानाय लोंनायाव सांग्रां था। गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा आरजिनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रांनि निला गाब। मीन राशि, मीन राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना आबेगारि महरै गोहो होगोन। सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनाया गोजोनथाव जागोन। राङारि मुलाम्फानि थाखाय मोजां आसा दं। खामानियाव जाफुंसार जानो हागोन। गथ' गथायफोरनि दावगानायनि थाखाय गोजोननाय मोनगोन। न'आवनो धोरोमारि हाबाफारिफोरा जाथावना। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।